खुलुमबाय गोजाम बोसोर 2020 बिदाय बरायबाय गोदान बोसोर 2021 गोजोन खौसे आरो दावगानाय जाथोंसै गोदान बोसोराव फैथों बयनिबो जिउआव अनलायनाय फोथायनाय आरो जाफुंसारनाय बरायबाय 2021 बरायबाय 2021 खुलुमबाय गोजाम बोसोर 2020 बिदाय बरायबाय गोदान बोसोर 2021 गोजोन खौसे आरो दावगानाय जाथोंसै गोदान बोसोराव फैथों बयनिबो जिउआव अनलायनाय फोथायनाय आरो जाफुंसारनाय बरायबाय 2021 बरायबाय 2021 गोजाम बोसोर 2020 बिदाय बरायबाय गोदान बोसोर 2021 गोजोन खौसे आरो दावगानाय जाथोंसै गोदान बोसोराव फैथों बयनिबो जिउआव अनलायनाय फोथायनाय आरो जाफुंसारनाय बरायबाय 2021 बरायबाय 2021 गोजाम बोसोर 2020 बिदाय बरायबाय गोदान बोसोर 2021 गोजोन खौसे आरो दावगानाय जाथोंसै गोदान बोसोराव फैथों बयनिबो जिउआव अनलायनाय फोथायनाय आरो जाफुंसारनाय बरायबाय 2021 बरायबाय 2021
गोजाम बोसोर 2020 बिदाय बरायबाय गोदान बोसोर 2021 गोजोन खौसे आरो दावगानाय जाथोंसै गोदान बोसोरा। गोदान बोसोराव फैथों बयनिबो जिउआव अनलायनाय, फोथायनाय आरो जाफुंसारनाय। बरायबाय 2021 बरायबाय 2021।